गिबियावनो नोंथांमोननि जि चेनेल आरो बे चेनेलनि दारै इंराजि गोदान बोसोर आरो जोंनि बर'फोरनि मागो दमासिनि गाहाम हामलायनाय आरो अननाय गासैबो बिटिआर रायजो आरो आंनि समस्तिनि साफ्रोम रायजो राजा बिथांमोन आरो इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननो जासिग्रोनाय थाबाय। दिनै जोंनि हरिसिङा समस्तिनि सिङाव हरिसिङा प्राइमारि कमिटि बिथांमोननि बानजायनायाव गिदिरथार बेबायदि आरोबाव जोङो जयनिं प्रग्राम लानो हादों आरो जाय जयनिं प्रग्रामाव बिसेसकरि हरिसिङा बे ओनसोलनि पटि लाइन होनना बुङो, स्टेशन ब्लक होनना बुङो, बेनिफ्राय फासिया होनना बुङो आरो इडेनबारि आरो तौमारि बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजा बिथांमोना जोंनि इउपिपिएल दलाव जगदान जाफैदों। दा खोथाया बेनो जे थांनाय 2 बोसोराव जे जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि आरो प्रमद बर' बिथांनि जिखिनि भिजन आरो मिशन बे 2 बोसोर सिगां आसलते खुब बेरखाङाखैमोन, किन्तु 3 बोसोर जानाय लोगो लोगोनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो इउपिपिएल दोलोनिनो आफादगिरि प्रमद बर' बिथांनि जि मिशन आरो भिजन आरो नैबे 1 बोसोराव जाखिनि रायजो राजा बिथांमोननि कारणे जा मोजां खामानि मावबाय आरो बियो गोसारजोब्बाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जे मोजां खामानि जिहेतु इउपिपिएल गभर्नमेन्टआ मावदों। अनसुंथाइ जाफोर होनांगौ गासैबो प्राय माने मोनजोबदोंआनोसै। अरुणोदयनिफ्राय लानानै पिएमअएनिफ्राय लानानै गियान सोरांनिफ्राय लानानै अनसाय बिथांखिनिफ्राय लानानै आलारि सोरांनिफ्राय लानानै बेबायदि अनसुंथाइफोरखौ जेब्ला रायजो राजा बिथांमोननि न'खरफ्रोमावबो जेब्ला सौहैबाय आरो निस्सय जे प्रमद बर' बिथाङा मोजां बेबायदि खामानि मावदों आरो बेखौनो रायजो राजा बिथांमोना मोनथिदों आरो फोथायदों जे फैबाय थानाय समाव बेबायदिनो जुदि 3 बोसोरावनो एथ' मोजां खामानि जुदि मावबायब्ला भबिष्यत जाय बिथांमोनानोखि गुबुन दोलोफ्राव दंमोन बिथांमोननि भबिष्यतआ उज्जवल जानाय नङा आरो बिथांमोना सरकारनि जि आसनि आरो बे आसनिनिफ्राय गोजानाव थागोन, बन्सित जागोन। आरो बेनिखायनो जिहेतु जोङो साफ्रोमबो भारतनिनो नागरिक, आसामनिनो जोङो नागरिक आरो बिटिआर ओनसोलनि जों साफा माने सिटिजेन, दा बेखिनि समाव सरकारनि जि आसनिफोर आरो बे आसनिफोरखौ सोरबा इन्डिभिजुवेला आरो सोरबा रायजो राजा बिथांमोना बन्सित जाना थानायखौ जोङो लुगैया आरो बिथांमोनाबो निस्सय लुबैनाय नङा। आरो बेनिखायनो सरकारनि आसनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जिथुनिखि रां अनसुंथाइ होनाय आरो गियान सोरां जिथुनिखि रां अनसुंथाइ होनाय, अनसाय बिथांखि जि रां अनसुंथाइ होनाय, आलारि सोरां जि मन्दिर आरो ब्रह्म मन्दिर, बाथौ मन्दिर बेबायदिनो धोरोमनि माने थानसालिफोराव होनाय, बेफोरनिफ्राय जाहाथे बन्सित जानानै थाया आरो बिथांमोना बेखौनो मोजां नुहरदों जे इउपिपिएल जि प्रमद बर' दैदेननाय जि सरकार आरो बे सरकारा गमामायैनो बे ओनसोलाव मोनसे सान्थि आरो डेभेलपमेन्ट लाबोनायजों लोगोसे रायजो राजा बिथांमोननिबो डेभेलपमेन्ट आरो उन्नति मावगासिनो दं। बेखौ नोजोर बोनानै लोब दिनै हरिसिङा प्राइमारि कमिटिनि बानजायनायाव बे गिदिरथार मोनसे जयनिं प्रग्राम फ्रेन्डलि गभर्नमेन्ट आरो एलायन्सनि जिथुनिखि मिनिं, एलायन्सनि जिथुनिखि स्पिरिट आरो एलायन्सनि स्पिरिटखौनो जोङो बिथा खालामनानै जे क'क्राझार जि लकसभा समस्ति आरो बहाय इउपिपिएलनिफ्राय एनडिएनिफ्राय बिसेसकरि नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स आरो बे नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सआव जिहेतु इउपिपिएलआबो वान अफ द पार्ट आरो बेबायदिनो एनडिए हिसाबै बहाय इउपिपिएलआ क'क्राझार जि लकसभा समस्ति बहाय टिकेटखौ मोनगोन आरो बहायनो बिजेपि आरो जिएसपि बिथांमोनाबो जिहेतु नैबे एनडिएनि वान अफ द पार्ट अफ द गभर्नमेन्ट आरो बेनिखायनो बिथांमोनाबो इउपिपिएलखौ क'क्राझार लकसभा समस्ति बिथांमोना सापर्ट खालामगोन। दा बे दरं उदालगुरिनि जिथुनिखि लकसभा सिट आरो बहाय एनडिएनिनो बेबायदि माने केन्डिडेट जागोन
आरो बे एनडिए नि केन्डिडेटआ बिजेपि निफ्राय जागोन आरो बेनिखायनो जोङो इउपिपिएल जिएसपि आरो इजिपि जोङो बहाय बे बिजेपि नि जिथुनिखि केन्डिडेट आरो बे केन्डिडेटखौ जोङो सापर्ट खालामगोन जों जिहेतु एनडिए पार्ट आरो एनडिए जुदि पार्टब्ला पलिटिकेल पार्टि नै बिथांमोना जे फ्रेन्डलियाव मोनसे बेबायदि सिम्बल थाया स्पेसिफिक गावबा गाव जिथुनिखि पलिटिकेल पार्टि आरो पलिटिकेल पार्टि बिथांमोना गावबा गाव बेबायदि सिम्बल थाखायो दा एनडिए हिसाबै जों सापर्ट खालामगोन खिन्थु केन्डिडेटआ जुदि बिजेपि नि फैयो अब्ला बहाय जि माने पदमफुल जे लटास सिम्बल आरो बे लटास सिम्बलावनो भट होनो जोङो मा होनना बुङो दरं उदालगुरि जिथुनिखि लकसभा सिट जों बेखौ खावलायगोन आरो जे क'क्राझार बे क'क्राझाराव एनडिएनि केन्डिडेट खिन्थु बहाय इउपिपिएलआ जिहेतु गेलेगोन आरो इउपिपिएल दला जिहेतु इन्डियानि इलेक्शन कमिशनजों मोनसे सिकिउरिटि मोननाय रिकगनिसन मोननाय जिथुनिखि मोनसे पलिटिकेल पार्टि जाबाय आरो बे पलिटिकेल पार्टिनि जिथुनिखि सिम्बल आरो बे सिम्बला जाबाय ट्रेक्टर आरो बेनिखायनो बिजेपि आरो जिएसपि आरो इजिपिनि जि बिबानगिरि बिथांमोनाबो ट्रेक्टरनि सिम्बलावनो भट होनो बिथांमोनाबो रायजो राजाखौ खावलायगोन आसलते मैया जिथुनिखि तामुलपुराव 5,000 जयनिं जादों बे नङा बिथांमोना गावसोरनि जिथुनिखि दोलोआव थानाय मानसिफोर आरो बे मानसिफोरखौसो लानानै बिथांमोना वार्म आप मोनसे माने खालामदों आरोखि वार्म आप मोनसे प्रग्राम बिथांमोना खालामदों आसलते बे जयनिं प्रग्राम नङा आरो बेखौ वार्म आप प्रग्रामाव बेबायदिनो माखासे मानसिफोर थायो जाय मानसिफोरानोखि मा होनना बुङो जेरावबो थानो गोसो गैया मा होनना बुङो मालाबा गुबुन दोलोआव दंमोन आरो बिथांमोना निस्सय माने जगदान जाहैदों जानांगौ खिन्थु तामुलपुरनि जिथुनिखि मैयानि प्रग्रामजोंबो नायदों बियो आसलते जयनिं प्रग्राम नङामोन बियो बिथांमोननि जास्ट वार्म आप मोनसे प्रग्राम बिदि जानांगौ होननानै माने जोङो गम मोनदों आरो बिथांमोनाबो बेबायदिनो नारा नाथा माने नाजागोन दा बिथांमोना इन्डिया होननाय मोनसे बेबायदि एलायन्स टीम अपोजिशन बिथांमोना बानायदों दा बिथांमोना बे जायगायावबो पार्ट नङा आरो एनडिएआवबो बिथांमोना पार्ट नङा द मोनसे लकसभा बायदि मोनसे सेगमेन्टफोराव जे कुनु दोलोजों एसेबो बेबायदि जुदि सम्पर्क गैयाबालानो इन्डिपेन्डेन्टलि आरो इन्डिभिजुवेल हिसाबै जे बिपिएफ बायदि मोनसे रिजनेल दोलोआ माब्रैहाय देरहागोन बेबो मोनसे माने कुइसन जानानै फैयो आरो बेनिखायनो बिथांमोना नाजागोन आरो नाजानाय खारना जाहैबाय मा जे गावसोरनि जिथुनिखि भिटि आरो गावसोरनि वर्कार आरो बे वर्कार बिथांमोनखौ बोरैहाय हायो जे माने गावसोरनि दोलो गारनानै जाहाथे दा थांथों बिसोर बाथ्राफोरखौ माने काउन्सिलिं होदों आरो ट्रेनिं होदों जानो